हेलो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो यूट्यूब चेनेलाव आसा खालामो गासैबो मोजां दङ। आसाम पुलिस रिलिज जाथारसिगोन बेनिफ्राय नटिस फैखादोंमोन नोंथांमोना नुखांबाय सिगांनि भिडिअआव जे जोङो एप्रिलनि सिगांनो रिलिज जागोन बेनिफ्राय मेयावनो गासैबो एग्जाम जोबनांगौ बेनो जाबाय आसाम पुलिस एभिइउबि कनस्टेबल कमान्डो पोस्ट बेनिफ्राय एसआई दा लोगोफोर जोंहा फट' आरो सिगनेचारा माबायदि होखो नोंथांमोना बेनि सायाव भिडिअ खालामबाय जाहाथे जों गाइडलाइन्सखौ नायफिनसै बेनिफ्राय एडमिट कार्ड रिजेक्टेड जागोन आरो जाया दा बेनि सायाव गोबां कमेन्ट्स खालामगासिनो दङ आरो गाइडलाइन्सआव जा दं बेखौनो आं नोंथांमोननो सिगांनिफ्रायनो बुंगासिनो दङ जे जोंहा मिस्टेक खालामोब्ला एडमिट फैनाय नङा जोंहा रिलिखौ होनो मोननाय नङा दा बिदिब्ला जों थांनि फै अफिसियेल वेबसाइटआव दा अफिसियेल हम पेजाव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना बेबायदि मोनगोन बिनिफ्राय लोगोफोर नोंथांमोना खायसे खायसे कमेन्ट्स खालामगासिनो दङ बेनो जाबाय चेनेला माबायदि होननानै दा आंनि चेनेलजों माखासे सेम नाम थागासिनो दङ जे नोंथांमोना एसे नटिस खालाम आंनिया बड' जब इनफो आरो नोंथांमोना जायखौ नायदों नोंथांमोना आलदाखौ नुदों जानांगौ दा बिदिब्ला जों नायनि अफिसियेल नटिफिकेसन दा अफिसियेल नटिफिकेसन नायनाय लोगो लोगो जोंनि बे कमान्डो पोस्टआव नायग्रोबाय दा बेयाव जोंहा फट'आ माबायदि गाइडलाइन्स दङमोन बेनिफ्राय सिगनेचारा माबायदि जानांगौ नोंथांमोना नायलांबाय था स' फार्स्टआवनो फट'आ लेटेस्ट जानांगौ लोगोफोर जानुवारि 1 2021 नि उननिफ्राय खेबनाय जानांगौ डेट मिन्स लेटेस्ट जानांगौ एबा 2021 नि जानांगौमोन फट'आ बेनिफ्राय बेकग्राउन्ड स' बेयाव नोंथांमोना नाम्बार 2 आव नायदो बेकग्राउन्डआ ओरैबायदि जानांगौनो व्हाइट जानांगौ एबा गुफुर कालार जानांगौ अब्लासो एक्सेप्ट जागोन बेनिफ्राय जायफ्रा प्रोफेशनेल स्टुडिअ खेबनाय नङा एबा गाव मबाइलजों खेबनाय अब्ला बेयाव नट एक्सेप्टेबल लिरनाय दङ डेट मिन्स बियो एक्सेप्ट जानाय नङा रिजेक्ट जानायनि चान्स दङ दा नोंथांमोना जेब्ला एडमिट फैया अब्ला बेनो जाहोना जे नोंथांमोना गाइडलाइन्सखौ फल' खालामाखै मानोना बेयाव बुंखादों जे फट'ग्राफा जोंनिया गुफुर कालार जानांगौ होननानै आरो लोगोसे जायफ्रा ससमा गानदों स' नोंथांमोनाबो रेजेक्ट जागोन मानोना नोंथांमोननि फेसआ मोजां नुनाय जानांगौ आरो फट'आ कालारिं जानांगौ लेटेस्ट जानांगौ आरो प्रोफेशनेलाव खेबनाय जानांगौ जायफ्रा मबाइलजों खेबनानै आपल'ड खालामदों स' बिथांमोना जुदि माबाफोर भेरिफिकेसन खालामोबा दा फाइनालि जोंहा रेजेक्ट जानायनि चान्स दङ जुदि जों गाइडलाइन्सखौ फल' खालामाबा दा बिथांमोना मा खालामो मानोना एसएलपिआरबिखौ हमनो हाया दसेनो चेन्ज खालामबाय थायो बेखायनो जोंहा मोनसे सासपेक्ट दं जे जोङो गाइडलाइन्सखौ फल' खालामाबा जोंहा रेजेक्ट जानायनि चान्स दङ बेनिफ्राय जोंहा बेयाव नुबाय जे जोंहा फट'आ बेकग्राउन्डआ व्हाइट कालार जानांगौ बे जाबाय कमान्डो पोस्टआव बेनिफ्राय जों नायगोन एसआई खौबो नायगोन बेनिफ्राय जों एभिइउबि कनस्टेबलखौबो नायगोन एसे डिफारेन्स दङ लोगोफोर फट' डेट आरो लोगोसे माखासे बेकग्राउन्ड कालारा आरो लोगोसे साइन दा साइना जायखिजाया ब्लेक जानांगौमोन बेनिफ्राय डार्क ब्लुब्लाबो जागोन बाट साइना नोंथांमोना ब्लेकआ साबसिन जायो दा बिदिब्ला जों नायनो फै मोनसे पोस्टआव आरोबाव नायबावनोसै दायो जायखौ नोंथांमोना नायगासिनो दङ बेनो जाबाय एभिइउबि कनस्टेबलाव दा बेयावबो माखासे लेटेस्ट फट' नांगौमोन आरो बेनिया एसे माखासे लेटेस्टसिनमोन बेनो जाबाय 1 जुलाइ 2021 स' बेयावबो दङ बेकग्राउन्डआ गुफुर कालार जानांगौमोन व्हाइट कालार जानांगौमोन आरो लोगोसे 1 जुलाइ 2021 डेट मिन्स जोबोर लेटेस्ट जानांगौमोन दा बिथांमोना एसएलपिआरबिआ जुदि स्ट्रिक खालामब्ला जोंहा रेजेक्ट जागोन जायफ्रा फल' खालामाखै आरो जायफ्रा नोंथांमोना गाइडलाइन्सखौ नायखादोंमोन आरो सिगांनि भिडिअ नायनानै फल' खालामदों अब्ला नोंथांमोना जेबो गिनांगौ गैया स' बिनिफ्राय जोंहा नेक्स्टआव नायबावनोसै आरोबाव एसआई थ' एसआइआव आरोबाव एसे बेलेग टाइपनि दङ स' नोंथांमोना नायनो हागोन माबादि बेकग्राउन्ड जानांगौ बेखौबो जोङो नायनोसै दानिया जोंहा नायबाय एसआइखौ दा एसआइ ओरैबायदि बुंदों जे बेकग्राउन्डआहाय व्हाइट कालार एबा मोनसे अपसन दंबावो भेरि लाइट बेकग्राउन्ड एबा जायफ्रा गोथांफोर होदों बा जायखिजाया बाट लाइट कालार बा जागोन आरो जायखिजाया लाइट कालार बेनिफ्राय व्हाइट कालार थ' बे एसआइ लेभेलाव दा जोंहा एक्सेप्ट जागोन बाट जोंहा सिगनेचारा ब्लेकजोंबा साबसिन जायो बेनिफ्राय बेयाव डार्क ब्लु होदों स' नोंथांमोना जायफ्रा ब्लेक होदों टेनसन गैया बेनिफ्राय नोंथांमोना आरो डार्क ब्लुखौबो नोंथांमोना इउज खालामदोंबा गिनांगौ गैया नाथाय नोंथांमोना फट'नि सायाव जायफोरा मिस्टेक खालामबाय स' एडमिट फैनाय नङागोन मानोना एसएलपिआरबिआ स्ट्रं खालामबासो फैनाय नङा जुदि एक्सेप्ट खालामोबा फैगोन दा जायखिजाया नोंथांमोना अफिसियेल आपडेटखौ नेदो जे माबा मोनसे अफिसियेल नटिस फैनो हागौ अपसन होफिननो हागौ जे फट'खौहाय आपडेट खालामफिननो अब्ला जोङो लगइन खालामनानै जों आपडेट खालामनो हागोन फट' आरो साइनखौ जोङो आपडेट खालामनो हागोन जेब्ला अफिसियेल नटिफिकेसन होगोन एसएलपिआरबिआ जुदि मिस्टेक खालामनायफोरखौहाय चान्स होफिनोब्ला स' बिनिफ्राय एग्जाम दा एग्जामा जाखासिगोन जायफ्रा एभिइउबि पास जाना दङ फिजिकेलाव सिगांनि रिलियाव दा फेब्रुवारि 2nd उइक 3rd उइकआव जानायनि चान्स दङ आरो लोगोसे गोदान एग्जामा जानाय फैगासिनो दङ एसआइ लेभेलाव आरो लोगोसे कमान्डो पोस्टआवबो रिलिया जागोन नाथाय कमान्डो पोस्टआव रिलिया लकेलाव जाला स' नोंथांमोना गुवाहाटियाव थांनानै मोनहैनाय एबा होनायनि चान्स दङ दा बेनिसिम लोगोफोर लेटेस्ट आपडेट बेनिफ्राय जाय नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदोंमोन मोजां मोनबायबा लाइक कमेन्ट शेयार एन्ड साबस्क्राइब खालामना लानो हागोन बेबायदि आसाम पुलिसनि आपडेट मोनबाय थानो बड' जब इनफो इउटुब चेनेलाव